खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बाक्सा पुलिसा फिन ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगिरि हमदों। हमजानाय फालांगिरिफोरा गासिबो बर' सुबुं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि माजाबारि ओनसोलनिफ्राय 3 ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। लोगोआव 19.70 ग्राम हिर'इन, गं 39 कन्टेनार, गंसे बिजि, लोगोआव AS-15N 9270 आरो AS-15 T6871 अनजिमानि गंनै बाइक आरो गंनै मबाइल हमफानो मोननाय जादों। थांनाय मोनायाव बाक्सा पुलिसा गोख्रों नायबिजिरनानै बे फालांगिरिफोरखौ हमनो मोननाय जायो। हमजानाय सुबुंफोरनि मुंखौ 26 बोसोर बैसोनि तनुधर बसुमतारी, 23 बोसोर बैसोनि प्रियम खेरकतारी आरो 32 बोसोर बैसोनि हितेश गयारी होनना मोनथिना मोन्दों। हमजानाय दायनिगिरिफोरनि हेंथायै सालबारि पुलिसा आयेन बादियै 522221B27A केस नाम्बाराव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। मैया अरां माहारियारि हाग्रामानि सा 80 मावथिफोरा अरां माहारियारि हाग्रामानि लांगोनायाव खुद्रिदों। हाग्रा बिफाननि मावथिफोरा गावसोरनि साख्रिखौ सरकारि खालामनांगौ होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रा बिफाननि मन्थ्रिनिसिम दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बे हाग्रामायाव सा 80 मावथिफोरा खम दान बान्था लानानै जिब-जुनार नाव जावग्रा, गारि सालायग्रा आरो हाग्रामाखौ नायथिंग्रा महरै खामानि मावगासिनो दङमोन। खम दान बान्थानि जाहोनाव मावथिफोरा गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदों होननानै मिथिहोदों। बेनिखायनो सरकारा मावथिफोरनि साख्रिखौ अरायथा खालामनानै होनांगौ होननानै मावथिफोरा दाबि खालामदों। बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माखौ क'क्राझाराव खुंगोन। फैगौ 2022 मायथाइनि 10, 11, 12 आरो 13 फेब्रुवारियाव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावआव खुंगोन। मैया क'क्राझार सहराव थानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' रुपनाथ ब्रह्म भवनाव मोनसे मावफुं मेल जथुमनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जादों। बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान 16 नभेम्बरखौ बे खेबाव गोदान दिल्लीयाव खुंनो थांखि लानाय जादों होननानै फोरमायथियो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा। बड'लेण्डनि जोलुर हानजाया दिनैनि जानो गोनां ISPL सिजन 1आव बादायलायनो थाखाय साखाफारा जाबाय। 6थि फारिलाइ गोलैनाय ओनसोलफोरखौ लानानै BTR सरकारा गिबि खेब ISPL सिजन 1खौ दिनै उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामाव खुंफुंगोन एबा जागायजेनगोन। बड'लेण्डनि हानजाखौ मेनेजार महरै दैदेनगोन बिक्रम शर्मा आरो हानजानि केप्तेन महरै दैदेनगोन दिदोम हाज'वारि बिथाङा। बड'लेण्ड हानजायाव गासै सा 22 जोलुर गेलेगिरिफोरखौ सायख'नानै लानाय जादों होननानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमानि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायो। आमगुरि पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। पुलिसनि जेयाव गोग्लैबाय 5 बाइक सिखावा। बाइक सिखावजों सोमोन्दो दङ फोरोंगिरिनि फिसाज्लायाबो। सिखावफोरनिफ्राय बोखांनो हादों गासै गंथाम बाइकखौ। बाइक सिखाव खामानियाव लोब्बा थानाय 5 सिखावफोरखौ हमनो हाबाय आमगुरि पुलिसा। सावगारियाव नुनाय बाइक सिखावफोरानो आमगुरि आरो बिनिनो खाथि खाला ओनसोलफोराव दुंहाव थासारि सोमजिहोगासिनो दङमोन। बाइकनि लकखौ सिफायबाय थानाय समावनो आमगुरि पुलिसा हमनो हानाय माइना खारगुरे मुंनि सिखावजों लोगोसे पुलिसा हमनो हायै 4 बाइक सिखावखौ। हमजानाय सिखावफोरानो जाबाय बिकि हाजरिका, पंकज बरा, जयदीप कौर आरो आनन्द बाउरी। बोरसि बोनबाय थानाय समावनो सारन्थाइ गावजानानै 4 गथ'नि बिफानि जिउ खहा जादों। कलगासियानि खारबालियाव सारन्थाइ गावजानानै सासे सुबुंनि जिउ गोमादों। बेकि दैमायाव बोरसिजों ना बोनबाय थानाय समावनो सारन्थाइ गावनायाव जिउ खोमानानै लानांबाय 38 बोसोर बैसोनि सुबुङा। जिउ गोमानाय सुबुङा खारबालि गामिनि सौरभ आलीनि फिसाज्ला नुर महम्मद होननानै मिन्थिना मोन्दों। मख'नो गोनांदि 4 गथ'नि बिफामोन थैनाय सुबुङा जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों गावनि नखरखौ खुंबोदोंमोन। नुर महम्मदआ सरकारखौ बे दुखुथिया नखरनो अनसुंथाइ होनो खावलायदों गामिनि रायजोफोरा। गुजरातनि नेशनेल गेम्सआव देरहानो हाबाय 2 आसामनि गेलेगिरिया। गुजरातआव सोलिबाय थानाय 36थि नेशनेल गेम्सआव स्विमार शिबांगी शर्मानि थाखाय आसामा मोनसे सनानि मेडेल मोन्दों। मैया राजकटनि सुइमिं पुलाव जानाय आइजोनि 100 मिटार फ्री स्टाइलआव बाहागो लाना 58.77 सेकेन्डआव सानस्रिनानै देरहानो हाना सनानि मेडेलखौ मोननो हायो शिबांगीआ। ओरैहाय आसामनिनो साइक्लिस्ट सयनिका गगैआबो नैथि थाखोआव देरहानो हादों। मख'नो गोनांदि आसामा सोलिफुबाय थानाय गुजरात नेशनेल गेम्सआव दासिम 7था सना, 8था रुफा आरो 3 ब्रन्जजों गासै 18था मेडेल मोननो हादों। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद लिरगिरिफोरनि थाखाय बे समाव मोनसे मोजां खौरां, मानोना फिथाइखौ थाबैनो फोसावगोन होनना मोनथिना मोन्दों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दिनै एबा 9 अक्ट'बराव फिथाइखौ फोसावगोन। बावैसो सिगां खौरांनि रिपर्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ मोनथिना मोन्दों। नाथाय बर्डआ आनजादनि फिथाइखौ फोसावनायनि सायाव जेबो रोखा खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेनिखायनो बयनिबो गोसोआव सोंथि सिखारदों फिथाइखौ फोसावमारगोन ना मारा होननानै। हाग्रा बिफाननि संदाननायाव हमजाबाय हाग्रानि दाउ बुथारनायजों लोब्बा थानाय सासे सिखाव फालांगिरिया। मरिगाव हाग्रा बिफाना एरेस्ट खालामनाय सिखाव फालांगिरियानो जाबाय लाहरिहाट थानानि बेन्दोङाव थानाय नगाव बन्दानि हजरत आली होनना मोनथिना मोन्दों। मरिगाव हाग्रा बिफाननि फरेस्टार रबिन बैसोया मोनथिहोनाय बायदिब्ला नगाव बन्दा ओनसोल नाङैनो बरबरि बिल आरो साखाथिनि ओनसोलफोराव थानाय हाग्राफोराव हजरत आलीजों लोगोसे सासे दुथाङा हाग्रानि दाउ बुथारबाय थानायखौ नुनानै साखाथिनि सुबुंफोरा मरिगाव हाग्रा बिफाननो खौरां हरदोंमोन। अजद होनाय बादियैनो मरिगाव हाग्रा बिफाना संदाननानै
हजरत आलीखौ हमनो हायैयाव ओनसोलनि गावबुराजों आरो गोबां सुबुंनि हेफाजाबाव हजरतनि सायाव नोजोर लाखियो। बिनि उनावनो मरिगाव हाग्रा बिफाननि मावख'आव फैनानै गावखौनो सारेन्डार खालामफैनो गोनां जायो हजरतआ। उनाव मरिगाव हाग्रा बिफाना हाग्रानि जुनार रैखाथि 1972 आयेननि बादियै एरेस्ट खालामनानै जेल हजतसिम दैथायहरो हजरत आलीखौ। भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों जै बर' हारिनि।